Holy guys, आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय। ओरैनो आङो जास्ट भिडिअ बानायलाबायदो दै आरो ससे इंलिश मेकारनि बुंलाबायबाय दै नोंथांमोना गाज्रि मोननाङा। चेन्नाइनि लामाजों ओरैनो बेरायलाबायदो आरो नोंथांमोना नायनो गोसोबा नोंथांमोना नायलांनो हागोन जुदिसो गोसो दंबासो दै। आं ओरैनो भिडिअ बानायनो गोसो गैयामोन थेवबो ओरैनो लासाबलाबायबाय आरो नोंथांमोना नायनो गोसोबा नायलांदो दे होमबालाय लोगोफोर। लोगोफोर गाज्रि मोननानै आं मोजां भिडिअ होनो हायाखै मालाबा टाइम मोनबा मोजां भिडिअ लाबोनो नाजागोन। दिनैनि भिडिअ एसेनोसै लोगोफोर।